जोङो दंफैयो फोथाराव खोथिया फोनो फैदों अखा हागोन फैनानै खोथिया फोगोन खोथियाव दब्लायसे दङ थांनाय बोसोराव फोदोंमोन देग्लाय फोनाय जासिगोन थांनाय बोसोराव अखा हानानै फोदोंमोन देग्लाय मोजांनो फोजोबनाय एसे जाबाय
जोङो दायो दब्लायसे फोखांबाय नैबेयाव ओमफ्राय बै दागसेयाव दङ दब्लायसे ओमफ्राय बेयाव फैलायनोसै अखाया दसेनो माने मार हाबाय गरमबो मोनबाय रेनकट गाननाया एकदमबारे खुफिनलायबाय एकदमबारे ओइ मोनसेयाव जोङो फैलायनोसै थ' बिदिब्ला थांलायनोसै दाबसेयाव मोनसे जायगायाव Kalian ini anjir gede aja. हरनै फुख्रियाव सोमना दोननानै ओमफ्रायहाय मैयायो जोङो खोथियाखौ बोखांनानै ओमफ्राय दिनैहाय जोङो फोनो लाबोबाय ओमफ्राय दुब्लिखौबो मैयासो फोमोनखादों जोङो नैबे दब्लायसेया ओमफ्राय नैबे आरो फंबायलानि ओमफ्राय बै खावसेया आयंलानि बेखिनिखौ फोनो बे दैया साफायैनो दङ नैबेयो ओमफ्राय बैयो खाथियाव ट्रेक्टर माबादोंना गोरा हमना फोनाङानो गोरा हमना फोबाथाय खोथियाया गोरा जायोनो नुदोंना खोथिया गोलैनायखौ ओइनिया नुवाखैनो माने एकदम हाब्रु जाजोबदोंना दैया खाथियाव ट्रेक्टर हालेवनाया पुरा माने फैजोबदो खोथियाखौ फोखांबाय रोंबाबो रोङाबाबो दायो जोङो न' फारसे थांनो आवगायबाय थांनाय बोसोरावथ' आं दहायनो खोन्थाखादों आफाजों फोदोंमोन ओमफ्राय नोंथांमोनाथ' सोरबा मोनथिबाय जानांगौ बा सोरबा मोनथियाखै जानो हागौ थांनाय जि 2021 मायथाइनि जि जुन दाननि 20 खालार बे खालाराव आफाया हरखाबै रुंसारि जालांबाय आफा थानायबाथ' दिनैबो आफायानो फोगौमोन बेबायदि रोङाबाबो जेरैबायदि फोनो गोनां बिदि फोनो गोनां जानाय नङा आफायानो फोगौमोन मालायनि मानसिफोरखौथ' मोनबाय थाया स' रोंबाबो रोङाबाबो उफाय गैया जोङो सोलोंनो होननानैनो फोबाय फंबायजों आंजों नायनोसै माबायदि जायो जोङो खोथिया रज'बाथाय आं नोंथांमोननो खोन्थिगोन खोथियाया माबायदि जायो नोंथांमोना कमेन्ट खालामनानै होबानो जाबाय मोजां जायोना ना थगासो जादों फोनाया मिथिला थेवबो जिहेथु बोथोरनि थिननाय बा समनि थिननाय जोङो खामानिखौ मावनो थाखाय सिगांबाय नैबे समावनो जुदि जोङो मावनानै लाखायाबाथाय आरो सोलोंना लाखायाबा उनावहायथ' रोंनाय नङा ओंखायनो सोलोंनो होननानैनो थांनाय बोसोरावबो फोदोंमोन थेवबो आफाजों फोदोंमोन देग्लायहाय जोङो गावनो फोबाय मैयासो फोमोन जाखांगौबो साबा जादों गासै साबा फोमोनना लाबाय ओमफ्राय दिनैहाय जोङो खोथियाखौ फोबाय दै नागारखांनायनि उनावहाय मथा मथि सप्तासेसोनि उनावहाय आं नोंथांमोननो खोन्थिगोन माबायदि जादों खोथियाया आरो लोगोसे दिनैनि भिडिअखौबो बेखिनियावनो दोनथ'बाय